बे समाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 बिथांखिया फरायफुनाय गोसो गुदुं फरायसाफोरजों लोगोसे नखरनि बिमा बिफानि गेजेरावबो थुलुंगानाय लाबोनायखौ नुनो मोन्दों। माखासे फरायसाफोरनि गोसोआ गोजौ थांखिसिम दावगानायनि सिमां थायो, नाथाय नखरनि रांखान्थि आंखालनि जाहोनाव माब्लाबा बे सिमाङा सिमाङैनो जानानैल' थायो। थारैनो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 नि गेजेरजों दिल्लीयाव UPSC थाखाय फरायबाय थानाय चिरां जिल्ला कयला-मयला दैखरगुरि गामिनि अलंबार नार्जारिनि आंगो बिमा बिफाया आथिखालनि बिटिआर सरकारनिसिम गोजोननायजों साबायखर बावहरदों। जोङो बेबादि आसा गैयामोन आरो बेबादिखौ फोरोंनो जों हाखायाबो, जोंहा गैजायाबो, खस्थ'यैसो जों फोरोंबोदों फिसाखौ। दासो एसे गयफ्रा सिखारनानै जोङो मोननो हादों। बिथांनिसिम, बिथां सार प्रमदनिसिम साबायखर होनाय जायो। बिथाङा गोबां जोंनि अभाबफोरखौ सुफुंनानै होनायनि थाखाय धन्यबाद होयो। दायो जोङो आसा दङ फिसानि सायाव, जोंखौ बेजोंनो उन समाव जोंखौ नायगोन। गावनि बेबादि मोजां देरहानाय जेननायावथ' बे गावनि फरायनाय नाजानाय, होमब्लाबो जों आसा दङ। जोङोथ' आसा खालामगासिनो दंबावो। जोङो बेबादि सारनिसिम, सारा जेब्ला मोजां माबाफोरखौ होगोन, साजेसनफोरखौ होगोन, जोङो बांसिन आरोबाव रासिन खुसिसिन मोनबावगोन बेबादि आसा खालामदों आरो। फोरोंनाय माने फोरोंबोबाय, फोरोंनानै आंहा जोबथा फैबाय आरो। बे समावहाय आं फोरोंनो हालामोन। बे समाव दा एसे गय दङ, बेजों एसे फोरोंबोबाय। दा आंहा जोबथा जाफैबाय आरो। फोरोंनो हायैयाव दा फिसाज्लाखौ फोरोंनो थाखाय जाय प्रमद सारआ बेबादि बहायना होबाय, आं बेखौ खुसि मोनदों आरो। मोजां एकदम खुसिथार। बिथाङा बेबादि खुसि माबा होनायखाय आं एकदम खुसिजों आं मा होननानै बाख्नायगोन। आंथ' दा थाहैबाय, मोजां फरायनानै मोजाङैनो पास खालामना फैथोंसै, न'खरखौ मोजां खांफैथोंसै, ओजों मोजाङै खालामबोनानै, बेनो आसाया आंनि।